Hello लोगोफोर स' नोंथांमोननि सेराव दिनै फेन भिडिअ इन्टारेस्टिं फेक्ट्सनि सायाव भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोनजों दिनै बे भिडिअआव गोबां इन्टारेस्टिं फेक्ट्स सोमोनांथाव खायसे गोमोथाव फेक्ट्सफोरनि बारै नोंथांमोना मिन्थिनानै मोनगोन आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव बिदिनो भिडिअफोरखौ नुबाय थानो मोनसिगोन इयुनाव आरो भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोनसिम मोनसे खावलायनाय दिनै आं बे चेनेलाव भिडिअ आपल'ड होनाया 1 मान्थ जाबाय आं 2 जुलाइनिफ्राय भिडिअ आपल'ड होदोंमोन आरो आं साननैल' गेजेराव गेप थादों बेनिफ्राय आं कन्टिनिउवासलि भिडिअस होगासिनो आरो जोंना 500 साबस्क्राइबारबो क्रस खालामबाय बेनि थाखाय नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर आरो जायफोरा दासिमबो साबस्क्राइब खालामाखै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आं दैलि बर' राव बिदि नोंथांमोननि सेराव इन्टारेस्टिं फेक्ट्सनि सायाव भिडिअ लाना फैबाय थायो स' जों बांद्राय गोलाव खालामला भिडिअखौ थाबैनो जागायनोसै फेक्ट नाम्बार 5 नोंथांमोना मिथिगौना जोंना इन्डियानि बयनिख्रुइबो देरसिन फिल्म सिटिया बबेयाव दं बे जोंना हायद्राबादावसो दं साउथनियावसो आरो बे ओरैबायदि गिदिर माने जि नांगौ बेहायनो नों बानायनो हाजोबो मोनसे फिल्माव 1666 एकर्स गुवार बे माने अरथायाव बे गोसारनानै दं आरो बेखौ 1996 मायथाइयाव माने गायसननाय जादोंमोन बे फिल्म सिटिखौ बाहुबली मुभिखौबो बेवहायनो शुट खालामनाय जादोंमोन फेक्ट नाम्बार 4 मुम्बाइ फिल्म सिटिया जोंना नैथि भारतनि गिदिरसिन फिल्म सिटि आरो नाथाय बेहाय बांसिन स्टार्स आरो नोंसोरनि खायसेनि फेभारेट सिरियेल श'फोरा बेहायनो शुट जाजोबो आरो बेहाय कपिल शर्मा शो बिग बस कौन बनेगा करोड़पति सब बेहायनो शुट जाजोबो बेयो 576 एकर्सआव गोसारनानै दं आरो बेखौ 1977 मायथाइयाव गायसननाय जादोंमोन आरो मोनसे मिन्थिनो गोनां खोथाया जाबाय नोंथांमोना मुम्बाइआव थाङोब्ला बेवहाय भिजिट खालामनानै फैनो हायो मात्र 499 सासे पार पार्सन टिकेटनि प्राइसआ नाथाय इन्डियानि थाखायल' आरो जायफोरा इन्डियानि बाहेरनिफ्राय फैयो बिथांमोननि थाखाय 3250 रां नाथाय जोंथ' इन्डियानखा जों थाङोब्ला 499आवनो हाबनानै खेबसे नायना फैनो हागोन बेहाय गोबां आइकनिक प्लेस दं फिल्मफोराव बांसिनै बाहायजानाय कर्टआ आरो बै मिशन मंगल नायदोंबा बेनि नासानि अफिस जायखौ खालामदोंमोन बेबो नैबे फिल्म सिटि मुम्बाइनि फिल्म सिटियावनो लानाय जादों स' नोंथांमोना मुम्बाइ थाङोब्ला खेबसेबा भिजिट खालामना फैनो हागोन फेक्ट नाम्बार 3 आरो नोंथांमोना मा सानो बे कपिल शर्मा शो कौन बनेगा करोड़पति सुपार डान्सार बेफोराव थाङोब्ला नोंथांमोना मा टिकेट बायनानै थांनांगौ नङाब्लाबो नोंथांमोनखौ लिंहरोब्लाबो टिकेट होनांगौ नङा बिदि नङा नोंथांमोना थांनो गोसोब्ला थांनो हागोन बेहाय बिसोरनि क'र्डिनेटरफोरजों सावरायहरोब्ला बा इमेलफोर खालामजायो नङाब्ला सिनायनाय दंब्ला थांनो हायो नाथाय बेहाय थांबा नोंथांमोना थाइसेबो फैसा गारनाङा नोंथांमोना उल्था फैसासो मोनफिनो नाथाय नोंथांमोना सानसेनि थाखाय सानना लादो बिसोरनि थाखाय सैमा जानांबाय बिसोर नोंखौ बेयाव ज' होनबा बेयाव जनांगोन बैयाव ज' होनबा बैयाव जनांगोन नोंथांमोना नोंनि लोगोनि सेरावबो जनो मोननाय नङा आरो नोंथांमोना जेराव जना दं बेहाय जुदि सोरबा स्पेसियेल गेस्ट फैयोब्ला नोंथांमोनखौ माने बेनिफ्राय थिखोनानै गुबुनाव थिनहरगोन नोंथांमोना माने सानना लादो बेवहाय हाबहैबायब्ला बे रेकर्डिंनि समाव नोंथांमोना सासे सैमा बायदि खालामनांगौ जायो बेखौ आं बुङाखै दे बेखौ सासे एक्सपिरियेन्स जाय थांखांनानै फैनाय मानसिया बुंदों स' बेखौ आं नोंथांमोननो फोरमायबाय मोनसे मिन्थिनो गोनां खोथाया जाबाय नोंथांमोना बेवहाय मबाइल फनबो लानो मोननाय नङा फेक्ट नाम्बार 2 स' नोंथांमोना मिथिगौना जोंनिया बुहुमनि बयनिख्रुइबो बांसिन नायजानाय मस्ट भिउ फिल्मा मा बे जाहैबाय जोंना 1997 मायथाइयाव दिहुननाय टाइटानिक मुभिया आरो जोंना बलिउडनिखौ होनोब्ला बलिउडनिया जोंनिया जाबाय दांगल बे जोंना बयनिख्रुइबो बांसिन माने नाम्बार 1 बलिउड मुभि फेक्ट नाम्बार 1 नोंथांमोना मिथिगौना जोंना बुहुमनि बयनिख्रुइबो माने गोबावसिन समनि थाखाय शुटिं सोलिनाय फिल्मा मा बे जाहैबाय जोंनिया द थिफ एन्ड द कब्लार बे 28 इयार्ससिमहालागै बेनि शुटिंआ सोलिगासिनो दंमोन आरो नोंथांमोना बयबो मिन्थिखायो अबतार एलियननि जा मुभि ओंखारदोंमोन सिगां बेखौ नोंथांमोनाबो बयबो नायबाय जानांगौ बेनि पार्ट 2 आबो 13 बोसोरनिसिम माने दा शुटिं सोलिगासिनो आरो बे 2022 माने 2022 आव रिलिज जागोन बेनि पार्ट 2आ स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला प्लिज अननानै शेयार खालामनानै हो नोंथांमोननि लोगोफोरनि गेजेराव शेयार खालामना हो आरो आं गाबोन नोंथांमोननि सेराव फिन भिडिअ इन्टारेस्टिं फेक्ट्सनि सायाव भिडिअ लानानै फैलायगोन टिल देन टाटा बाय बाय लोगोफोर जय बर' हारिनि